अनजालु फरायसाफोर दिनैबो जोङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों जोंनि थाखो 10नि सानखान्थि सोलोंनायखौ जोङो जागायनो लादिनि दिनै जोङो सावरायनो लादों रानजोबथायै अनजिमाफोराव नायग्रोमफिननाय रिभिजिटिं अफ एरिशनेल नाम्बार्स बेनि सोमोन्दै जोङो सावरायनो लादों। नायदो बिनि नंगुबै थार बुंथि थियरेम जितु रानजोबथायै अनजिमाफोराव नायग्रोमफिननायनि बाथ्रा जादों बेनिखायनो बेखौ बिनि थार बुंथि हिसाबै जों फोरमान खालामनो थांगासिनो दं जे हमनानै लाबाय जों बेहाय पिया मोनसे अनजिमा आरो बे पिया ए स्क्वेरखौ रानो माब्ला जेब्ला पिया ए खौ रानो आरो जेराव जोंनि एया मा मोनसे दाजाबथाय रग' अनजिमा जोंनि एया मोनसे दाजाबथाय रग' अनजिमा बेयो बेनिखायनो पिया ए खौ रानो फोरमान खालामनो थांनायाव जोङो एनि रोदा सानजाबगिरि बिजिरनाय हिसाबै जोङो ए दाजाबथाय रग' अनजिमानि बिनि सानजाबगिरिफोरा जाहैबाय मा P1 P2 आरो P2 P3 बेबायदिनो Pn जेराव P1 P2 P3 Pn बेफोरो मा बिसोरो गासैबो रोदा अब्ला जोंनिया जाहैबाय मा जोंनि ए स्क्वेर जायोब्ला जोंनि बे मा जागोन समान समान P1 P2 P3 बेबायदिनो Pn होल इनटु बेंखन सानजाब P1 P2 P3 बेबायदिनो Pn जोंनि फोरमायनो थांनायाव जोंनि फोरमान खालामनो थांनायाव जोङो बेखौ जोंनि P1 P2 P3 बेबायदिनो आप टु Pn बेफोरो मा रोदा अनजिमा दा जों नायदो अनजालु फरायसाफोर जायगाया गोनां जानानै फैदों जोङो गतिके नायदो अर्थात ए स्क्वेर जोङो P1 स्क्वेर P2 स्क्वेर बेबायदि Pn स्क्वेर बेबायदि मोननो हागौ जों जेराव पिया ए स्क्वेरखौ रानो बेनिखायनो पिया जाबाय ए स्क्वेरनि रोदा सानजाबगिरि अब्ला ए स्क्वेरनि बे मा जागोन रोदा सानजाबगिरि ए स्क्वेरनि रोदा सानजाबगिरिफोरा मा जागोन P1 P2 P3 बेफोरबायदिनो Pn बे जागोन बेनिखायनो therefore A is equal to P1 P2 बेबायदि Pn आ ए खौ रानगोन रानो बे बाथ्रा अनजालु फरायसाफोर जों बेखौ फोरमान खालामनो थांनायाव जों बेनिखायनो जिहेतु
ए स्क्वायर एनि सानजाबगिरिफ्रा P1 P2 P3 बेबायदिनो Pn जेराव P1 P2 P3 बेबायदि Pn फोरा रोदा बेनिखायनो स्क्वायर खालामोब्ला जों मोनगोन a स्क्वायर इज इक्वल टू P1 P2 होल स्क्वायर P1 P2 P3 बेबायदिनो Pn होल इनटू P1 P2 P3 अप टू Pn जोंबो सानफुङोब्ला जों मा मोनगोन बिनि वर्गखौ सानफुङोब्ला माने a स्क्वायर P1 स्क्वायर P2 स्क्वायर P3 स्क्वायर बायदि Pn स्क्वायर जेराव P आ a स्क्वायरखौ रानो आरो P आ जाबाय a स्क्वायरनि रोदा सानजाबगिरि बेनिखायनो a स्क्वायरनि रोदा सानजाबगिरिफोरा जों मोनगोन मा P1 P2 P3 बेबायदिनो अप टू Pn बेनिखायनो जोङो बेखौ रोखायै जोङो फोरमान होयो अनजालु फरायसाफोर जोङो जोंनि सावरायनायाव बेबायदि हिसाबै जोङो सानखान्थि साननो जोङो रानजोबथाय अनजिमानि जेनाखि जोंनि थार बुंथिखौ जों रायलायबाय रानजोबथाय अनजिमा बेखौ फोरमान खालामनो थांनायाव जोङो जोंनि बबेया मा महरा रानजोबथाय अनजिमा बेखौ एसे साफा जानानै थानाया मोजां रानजोबथाय अनजिमाखौ माजों फोरमायो P स्क्वायरजों जेराव P स्क्वायरथ' नङा रुट P जों P स्क्वायर नङा रुट P जों जेराव P आ मा रोदा रुट्स बेनिखायनो बिनि बिदिन्थि हिसाबै जोङो रानजोबथाय अनजिमाफोरखौ जों मोनो मा रुट 2 रुट 3 रुट 5 रुट 6 रुट 15 बेबायदिनो रुट 21 गोबां मोनो जों बेफोर मा गासिबो जोंनि रानजोबथाय अनजिमा बेनिखायनो जोङो रानजोबथाय अनजिमाखौ रुट P बे बिदिन्थिजों बे सिम्बलजों फोरमायनाय जायो दा जोङो रुट 2 रुट 3 रुट 5 रुट 6 रुट 15 बेबायदिनो रुट 21 बेबायदिनो गोबां दङ बेफोरदि रानजोबथाय अनजिमा जों दा बेफोरखौ फोरमान खालामनांगौ फोरमान खालामनो थांनायाव बियो रानजोबथाय अनजिमा जों बेखौ जोङो दा रानजोबथाय अनजिमा जे बेयाव जोङो रानजोबथा नामा रानजोबथा जायाब्ला रानजोबथानि आखुथायखौ दिन्थिनो हायाब्ला बे मा जाहैगोन बे रानजोबथाय अनजिमाजों जुदि रानजोबथानि आखु थायाब्ला बिदि जों दा फोरमान खालामनो नांगोन नायनो जोंहा फै जों एबार सानफुंनि सोंथि 1.3 नि कुइसन 1 फोरमान खालामदि मा रुट 5 आ रानजोबथाय होननानै जोङो फोरमान खालामनो नांगौ दा फिननायाव जोङो बेखौ हमनानै लानांगोन जे रुट 5 आ मोनसे रानजोबथा बेबायदि होननानै हमनानै लाबाय रुट 5 आ रानजोबथा अनजिमा therefore बेनिखायनो लोगो रोदा रग' अनजिमा माबेयो A आरो B जेराव B आ लाथिख'नि समान जानो हाया अब्ला जों मोनगोन रुट 5 समान
ए बाय बी अब्ला जोङो खना खनि सानजाबा √5 बी इज इक्वल टू ए मोनगोन फारनैथिंबो जोङो बर्ग खालामनानै 5 बी स्क्वायर आरो ए स्क्वायर बेखौ समानथाय नंसे हमबाय मा फारनैथिंबो बर्ग खालामनानै therefore बेनिखायनो बाया ए स्क्वायरखौ रानो एबा बे बाया एखौ रानो बेयाव ओरै लानानै फैनो जायगा हिसाबै therefore रग अनजिमा C नि थाखाय मा जागोन a is equal to 5c एब्ला से नङाव a is equal to 5c खौ फज'नानै फाइव बी स्क्वायर is equal to 25 c square. The b square is equal to 5c square. बे हिसाबै therefore बे बाया बी स्क्वायरखौ रानो एबा बे बाया बीखौ रानो मोनबाय जों बेनिखायनो जोंनो जायगा नांगौ सोंनायखौ खोमोरबाय आङो नायदो therefore A आरो B आ खमैबो मा थानांगोन 5 आगोसर थानांगोन अब्लासो बै रादाया जागोन सानजाबगिरि दं 5 आगोसर सानजाबगिरि दं जुदि रानजोबथा जानांगौ 5 आगोसर रानजोबगिरि थानांगोन नाथाय मा सेनि अनगायै ए आरो बी आव बेनि जेबो एबा मोनबो सानजाबगिरि गैया सानजाबगिरि गैया एबा थाया therefore बिदि जायोब्ला √5 आ रानजोबथा अनजिमा नङा अब्ला मा जागोन बियो therefore बे √5 आ मोनसे
माबे रानजोबथायिसो रानजोबथायि अनजिमा फोरमान अनजालु फरायसाफोर नायदो जोंनो √5 खौ रानजोबथायै अनजिमा होननानै फोरमान खालामनो दा बेयाव √5 आ रानजोबथा अनजिमा होननानै हमना लाग्रोदोंमोन जोङो बेनिखायनो बिनि लोगो रोदा अनजिमाफ्रा मा जाहैबाय रग अनजिमाफ्रा a आरो b जेराव b आ लाथिख'नि समान नङा सानफुंनो थानायाव जों √5 = a by b जों दा बेखौ खना खनि साननानै सानफुंनानै सल्युसन खालामनानै √5b = a मोनबाय दा बेयाव जोङो फारनैथिंबो बर्ग खालामनायनि जाउनाव √5 आ मा जाहैबाय 5ल' थाहैबाय 5ल' थाहैबाय 5b² = a² आरो बेखौ जों समानथाय से नं लाबाय फारनैथिंबो जों बर्ग खालामना बेबायदि मोनदों बेनिखायनो therefore 5 आ a² खौ रानो नङाब्ला एबा बे 5 आनो a खौ रानो होमब्ला जोङो बिनियाव जों लाबावबाय मा रग अनजिमा मोनसे c लाबाय आरो बे c नि थाखाय जों मा रादाय खालामबाय a = 5c लाबाय आरो बे मानखौ a = 5c मानखौ जोङो समानथाय नंसेयाव फज'नानै जों मा होनगासिनो दं 5b² = 25c²। अब्ला जोङो बेखौ सानफुङोबा सल्युसन खालामबा जों मोनगोन 5 25 आबो 5 नि सानजाबगिरि दङ बेनिखायनो 5 केन्सेल थांगोन b² = 5 5 × 5 25 5 सानजाबबा 25 बेनिखायनो 25 नि जायगायाव 5 जों राननानै 5c²। बिदि जुदि जायो रादायाव जोङो बेनिखायनो 5 आ b² खौबो रानो जेराव अब्ला मा जागोन 5 आ b खौबो रानगोन जुदि बिदि जायोब्ला जोङो therefore a आरो b आ खमैबो जुदि नैबे रादाया जानांगौब्ला बे a आरो b नि गेजेराव खमैबो 5 आगोसा सानजाबगिरि थानो नांगोन नाथाय जोङो बेयाव a आरो b नि गेजेराव सेनि अनगायै गुबुन मोनबो जेबो सानजाबगिरि मोननो हाया बेनिखायनो √5 आ रानजोबथा अनजिमा नङा जुदि रानजोबथा अनजिमा नङाबा बे √5 आ मा जागोन रानजोबथायि अनजिमा जागोन बेयो फोरमान जाबाय अनजालु फरायसाफोर जों बेबायदियै रानजोबथायि अनजिमा होननानै जों फोरमान खालामनो हायो अनजालु फरायसाफोर जोङो दा आरो नेक्स्ट आरो मोनसे सानखान्थि सानबावनि आरो मोनसे सोंनाय कुइसन फोरमान खालामदि मा फोरमान खालामनायाव जों 3+2√5 आ रानजोबथायि खौ फोरमान खालामनांगौ अनजालु फरायसाफोर जों दहाय √5 खौ रानजोबथाय होननानै फोरमान खालामनो हाबाय आरो दा बेयाव 3+2√5 3+2√5 खौ जों रानजोबथाय होननानै फोरमान खालामनांगौ दा जों बेखौ सिगांगौमानि मा होननानै हमना लानांगोन हमनानै लाबाय जोङो 3+2 बेयो मा मोनसे रानजोबथा अनजिमा हमना लाबाय 3+2√5 आ रानजोबथा होननानै हमना लाबाय जों जुदि रानजोबथा जायोब्ला दा जोंनियाव मा फैगोन therefore बेनिखायनो a आरो b जेराव b आ लाथिख'नि समान नङा b is not equal to 0 बेयो लोगो रोदा रग
अनजिमा बेनिखायनो 3 + 2√5 बेयो मा इज इक्वल टू a/b जुदि बिदि जायो जों बेखौ सानफुङोबा सल्युशन खालामोबा जों मा मोनगोन a/b -3 इज इक्वल टू 2√5 बे बेलायाव जोङो मा मोनबाय b आ दस्रासा जाबाय a - b इज इक्वल टू 2√5 अब्ला जोङो मा खालामनो हागोन a - b खना खनि सानजाबनानै 2b इज इक्वल टू √5 only √5 मा जागोन a/2b -3/2 √5 बे जागोन बेनिखायनो therefore a आरो b आ रग अनजिमा जुदि बेबायदि जायो therefore a/2b -3/2 मा जागोन बे अब्ला रानजोबथा जागोन बे रानजोबथा रेशनेल एबा जोंना मा जागोन जुदि बे रानजोबथा जायोबा a/2b -3/2 आ जुदि रानजोबथा जायोबा √5 आबो मा जागोन बा रानजोबथा जानांगोन नाथाय मा बियो जों मा मिथिगौ नाथाय √5 आ रानजोबथा नङा बिदिब्ला मा जागोन जुदि √5 आ रानजोबथा नङाबा जोंनि आगसिहाय थानाय जेनाखि भेलु a/2b -3/2 बेबो मा जागोन रानजोबथा नङा therefore 3 + 2√5 आ रानजोबथायै अनजिमा अनजालु फरायसाफोर नायदो दा जोंनो फोरमान खालामनो होदों मा 3 + 2√5 आ रानजोबथायै होननानै फोरमान खालामनो हादों बे बेलायाव जों मा लादों 3 + 2√5 खौ जोङो रानजोबथा होननानै हमनानै लादों आरो रानजोबथा जुदि जायोबा बे मा जागोन जोंनि a आरो b जेराव b आ लाथिख'नि समान नङा आरो बे a आरो b आ लोगो रोदा रग अनजिमा जागोन जुदि लोगो रोदा अनजिमा जायोबा बे रानजोबथा जानांगौबा जोंनि थार बुंथि बायदि थियरेम बायदि a/b बेबायदि बे समानथायजों थांगोन बे गतिके जों मोनबाय 3 + 2√5 = a/b जानांगोन जुदि रानजोबथा बेनिखायनो जों सानफुंनानै मोनो बेखौ सल्युशन खालामनानै मोनो a/b सिगांगौमानि जों बेखौ जों मा खालामदों माइनास खालामदों प्लास गतिके a/b -3 = 2√5 जों सानफ्रोमबा नुबाय आगसिनि a/b -3 बिनि जे रानग्राया बेयाव देसासाया लासिनो दुसासा दं बेयाव 1 दं बेयाव b दं बेनिखायनो दुसासाया b होमबा a - b * 3 a - 3b/b = 2√5 जों सानफुंनानै मोनबाय आरो नैबे आगदानि √5 जों थाफादेर कोएफिशिएंट नैखौ जोङो खना खनि सानजाबा क्रस माल्टिप्लिकेशन खालामबा जों मोनबाय a - 3b/2b = √5 दा जों मोननै राशि मोनबाय मा मोनबाय √5 नि समाना मा a - 3b/2b नैबे महरा दा जों बेखौ सानफुंबावबा मोनगोन 2b a/2b - 3b/2b बिजों बि केन्सेल खालामनानै जों मा मोनबाय 3/2 अर्थात a - 2b
a by twice b minus 3/2 is equal to root 5 दा a आरो b आ मोनसे रग अनजिमा बेनिखायनो जों मोनबाय मा मोनबाय जोङो therefore a by twice b minus 3/2 आ रानजोबथा जानांगोन बेयो रानजोबथा जानांगोन आगसिनि माना जाय माना root 5 नि समान जुदि a by twice b minus 3/2 आ जुदि रानजोबथा जायोब्ला जोंनिया root 5 आबो रानजोबथा जानांगोन नाथाय जों मा मिथिगौ root 5 आ रानजोबथाय अनजिमासो जुदि root 5 आ रानजोबथाय अनजिमा बा root 5 नि समान root 5 निनो समान माननि a by twice b minus 3/2 आबो मा जागोन रानजोबथाय जागोन जायनिखाय जोंनो फोरमान खालामनो हानाय 3 + 2 root 5 आ मा जागोन रानजोबथाय अनजिमासो बे रानजोबथा अनजिमा नङा गतिके फोरमान जाबाय जे 3 + 2 root 5 आ मोनसे रानजोबथाय अनजिमासो then 3 + 2 root 5 is an irrational number अनजालु फरायसाफोर दिनै जोङो जेनेखि रायलायदों रानजोबथा अनजिमाफोरनि नायग्रोमफिननाय रिभिजिटिं अफ इरेशनेल नाम्बार दा बेखौ जों दिनै बेयाव एक्सारसाइज 1.3 नि जेनेखि दङ मोनबेसे साननाय दङ सोंनाय दं बेयाव आं मोननै खालामनो होबाय आरो अनजालु फरायसाफोर अन्नानै नोंसोरो न'आव बांसिन हुदा खालाम आरो नायफुंनो थाखाय आं बे माखासे सोंनायखौ नोंसोरनो दिन्थिनो सानदों न'आवहाय गोबां हुदा खालामनांगोन प्रेक्टिस खालामनांगोन जेरैहाय फोरमान खालामदि one number 1/√2 बे मोनसे रानजोबथा इ अनजिमा होननानै फोरमान खालामनांगोन थिग बेबायदिनो 7√5 3 नाम्बाराव नोंसोरनो होबाय मा होबाय 6 + 2 अन्नानै अनजालु फरायसाफोर नोंसोर बेखौ न'आवहाय प्रेक्टिस खालाम हुदा खालाम सरसा खालामबानो एखे आदबजों फैगोन गतिके बेखौ आं नोंसोरनो होमवर्क हिसाबै होबाय होमवर्क बे माखाखौ गोरलै गोब्राब साननांगौ जेबो गैया जोङो बिजाबखौ नायबा मोनगोन जे जोंनि बिजाबाव जोङो रानजोबथाय अनजिमाफोरनि नायग्रोमफिननाय रिभिजिटिं अफ इरेशनेल नाम्बारनि मावदिन्थियाव √2 बेखौ फोरमान खालामनो होनाय दंखायो √2 आ जुदि रानजोबथाय अनजिमा जाबा 1/√2 आबो रानजोबथाय अनजिमा जागोन एखे सेम मेथड जों दानिहायसो खालामखांबाय √5 आ मा मोनसे रानजोबथाय अनजिमा गतिके बेयाव सानजाबदेरनानै थानाय स्निया जेबो फेक्टर नङा जेबो आख' नङा गतिके बेयावबो जों बेखौबो गोरलैनो हागोन 1 नाम्बारनिखौ √2 जि मावखिन्थिनायाव दङ बे √2 आ जुदि रानजोबथाय अनजिमा जायोबा 6 + √2 आबो रानजोबथाय अनजिमा जाखागोन गतिके अनजालु फरायसाफोर नोंसोर बेखौ होमवर्क हिसाबै न'आव गोसो होनानै हुदा खालामदो जोङो नेक्स्ट क्लासावहाय जोङो बे जों जेसेबां रायलायबोगासिनो दं नंगुबै अनजिमानि सोमोन्दैनो रायलायबोगासिनो दं जोङो रानजोबथाय अनजिमा नायग्रोमफिननायखौ जों नायबाय नेक्स्ट क्लासाव जों मा रायलायगोन जे दशमिक अनजिमाफोरनि फुवारनाय दशमिक अनजिमानि फुवारनायखौ जों नेक्स्टआव रायलायगोन अन्नानै नोंसोर बेखौबो नायनानै थाखा जे दशमिक अनजिमा होनदोंबाबो जोंनि अनजिमाफ्रा गासिबो गासिबो नंगुबै अनजिमायाव दङ रियेल नाम्बार्सआव दंजोबो जोंनि रायलायनाया गुबैयै सेप्टार बेसेबा खोन्दो जोङो बोफ्लेल' रायलायबोबाय थादों जोङो रानजोबथाय अनजिमानि जे नायग्रोमफिननायखौ जों बेयाव फोजोबबाय नेक्स्ट जोङो दशमिक अनजिमानि फुवारनायनि सोमोन्दै जों रायलायगोन अनजालु फरायसाफोर नोंसोरनो आरो साबसिन बांसिन गोसो होनानै सरसा खालामगोन प्रेक्टिस खालामगोन बेखौ मिजिंथिबाय जोंनि COVID-19 नि जेनाखि दा जेनाखि सोरखारनि सामलायनाय बे सामलायनाय COVID-19 नि आयेना लकडाउना आरो दानसे बारायबावबाय गतिके जोंहा बराद गैया जे थाखोनि खथायाव थांनानै जों सानखान्थि सोलोंनो हागोन बेनिखायनो दिनै जोङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों जि सानखान्थि सोलोंनाय बेखौ बे खाबुखौ नोंसोरो गाहामनिफ्राय गाहाम साबसिननिफ्राय बांसिन सुजुग ला गतिके जोबनायाव आं दिनै नोंसोरनो बयनिबो गाहाम हामलायथि होनानै दिनैनि आङो क्लासखौ आं बेयावनो फोजोबबाय होननानै फोसावबाय गोजोन्थों